लोगोफोर खन्थाइ गोदान लाबोलायबाय आं दिनै अन्नानै खोनासंदोलाय खुलुमबाय फरायनोसै दे आंनि खन्थाइखौ गावस्रा खोनासंथारा नायथारा आं जोबोद दुखु मोनो रावबो नाया आंनि खन्थाइखौ आंनि भिडिअखौ अब्लाबो आङो आंनो नायबाय थाखायो आंनि भिडिअखौ खोनासंदो नोंथांमोन दिनैनि खन्थाइखौ लाबोदों आङो मा होनो अन्थाइ बिखा दिनैनि गोदान खन्थाइया फरायनोसै जायहा दङ थोजासे गोहो बोलो रां रुफा अन्थाइ बिखा बियो रावखौबो अननो रोङा नाथाय मानो होखो बेनो नांगौनि बारा रां रुफा धोन दौलत जायहा गैजा रोङा दुखुथिया हावरिया बै अनसुलाया सोरनिबा दुखु जारलाखौ नुना सान्दों आंहा राहा दङमोनब्ला अनसायगौमोन गोसोआव हांखुर जादों नाथाय गैया बिहा रां रुफा जानांदों बिहाबो अन्थाइ बिखा सोरबा अनजालिया गावनि मोजां मोननायखौ नागारना जानांदों गुबुनजों जुलि बै अनजालियाबो जानांदों अन्थाइ बिखा सासे बिमाया गावनि फिसानो समानै राननानै जाहोयो जाग्रा आदार सासेनि उनाव सासे गावनि आहारखौ जाहोना फोथाङो नाथाय गेदेर देरबोला अन्थाइ बिखा सोमजियो सोरनिबा गोसोआव सोरबा फिसाया जालाय गारलाय सोखो मोखो गाननाय जोमनाय सोरबा फिसाया बोथिसे ओंखामनि सिन्था गाननाय गस्लाया गोजाम सोमखे थानाय देराया बायफ्ले जिफ्ले बुरि देहाखौ लानानै बिमाया गल' नायनानै थानांदों जानांदों जोनोमगिरि बिमायाबो अन्थाइ बिखा बे संसारनि माया थिलियाव जानाङो बयबो अन्थाइ बिखा जोब्बाय गोजोन्थों खुलुमबाय।